गाबोन समफोरनो नों थैना थाङोबा नोंनि नखरा मा जानांगौ? थुदु बेखायनो जोंनि इन्सुरेन्सखौ लादो बोसोराव 30,000ल'सो 30,000 औ आयौ 30,000 बहा मोननांगौ आंलाय माबा आं दाखालि अजानावसो नायखांनो थांदोंमोनलै आखाइ नायजानो अजा बोराया आंखौ बुंहरदों आं थाब थैयानो आंना जिउआलायनो मोसौ लान्जाय बायदि गोलाव जाथारगोन बे नंखाय फाला अजा बोरायनि बुंनायखौनो फोथायनोसै बेफोर खोमसि फोथायनायसोथ' आं बुंदों जोंनि इन्सुरेन्सखौ लादो दानो नोंखौ ट्राक बोराया अबेनिफ्रायबा फैनानै सौख्लायना गालांबायनो आहा ग्रहनि आस्थाम गानखाबाय नैबे बुध बिस्ति सुकुर शनि ग्रह आंखौ बबे ग्रहआ फोनांनो हाबावनो बोरो रबिबार नालाय गैलालै मानसिनि हास्थायनाया जोबनो थाङा हास्थायनायसिम सहैनो बयबो जुजियो रागायाबो जुजिदोंमोन नाथाय रागानि जुजिनाया दिनै जोबथेसालियावनो थुंगेसिगोन रावजों फोरमायनो हानाय सोर खोनासंबावगोन लिरनानै गालांनांसिगोन बियो गावनि जिउ जारिमिनखौ गंसे रेबगनजों गहपुर बियो हरिलेन्द्रनि न' न'खरनि नांगौखौनो सुफुंना होनो हाया आरो मालायनि गथ'खौसो खांबावदों अलंबारा सासे मावरिया गथ'मोन लामानिफ्राय लाबोबावना फिफैबावा मानो रसा नाङाखैथ' बुरि मा बुंदों नों हर सान बिसि फिसाखौ खब'से खब'नै ओंखाम जाहोनो हाबानो न'खर फिनाय जायो नामा आंबो सोर मानसिजों नांलायदों जाय मानसिया गावनि आंगोनि बिसिनि लुबैनायखौ सुफुंनो हाया लामायाव मोननाय गथ'खौसो खांनो लाबोबावो गसाइया नाहरगासिनो दं दिनै जों बिखौ खांदों सानसे समाव गसाइया जोंखौ नाहरगोन दिनैसिम आंनो मा होनो हादों नोंलाय नोंनि बे हाथाय बाजाराव गस्ला फानथिंनायजों मालायनोल' फानहरनो रोंसै गावनि हिनजावनोथ' गोदान बायनानै होफैनो हालिया Ayong faisaया हर आयं हर हाब माथो गोबां फानबोनो हादों आयं नोंलाय दिनैलाय दे आयं दे सानसे समाव नोंनि साननाया जाफुंजोबगोन आय गसाइया नाहरगासिनो दं लाबो फैसाया न'खर नायग्रासो मिथियो मा नांगौ मा नाङा थैखासिगोन मानसिफोरनो मुलि जाहोनानै जेबो लाब जाया
आं नोंनो मुलि लाबोदों हद आयं हद आं नोंखौ मा बुंबावनो फिसा आं नोंखौ मा बुंबावनो हायना बेजों गेलेबाय थायो नामा फै दा नों मायावनो खिथाना हो आं दिनैनिफ्राय बे न'आव थालिया आयं आं थैब्ला बे न'खौ नोंनो नायनांगोन आयं दखानखौबो नोंनो नायनांगोन बिदि दाबुं आयं आंनो नोंखौ नायगोन नों जेबो जाया आयं मा नाम बाबु नोंनिया सोमदोन
सोरबा एक्सिडेन्ट जादोंदां सिखारनो हागोन ना हाया आथिंखौबो एसे लोरिनाय बादि मोनबाय आङो उनथिंनिफ्राय गंसे मारुति गोजा फैदोंमोन सेंग्रासा गथ'फोर दंमोन जौ फेनानै लोंनानै सालायनानै आंखौसो सौख्लायनानै गालांबाय नोंखौ आं मा होननानै बाख्नायबावनो आंखौ बाख्नायनांलाया आदै दाथ' नों आंनि नामखौ मिन्थिखाबाय फन नाम्बारबो लाबाय माब्लाबा अनलाजों दाउजोंल' जानो लेंहरदो सम सम बेबादिनो खाफाला सौग्रावहोयो बेनिबो माबा मोनसे जाहोन थागोन जायखौ एफाथाब हमस्लाबनो हाया समासो खिन्थायो लोगो मोनलायनायनि गुबै जाहोनखौ जेरै नों आंखौ बिब्थि लिंबाय आंहा बेबादिनो न'खराव मोनसे सोमोन्दो बांलायबाय औ थ'दो होमबा आदै आं नोंखौ न'सिम दोनना फैनोसै नांला आदै नांला आंखौ गोबां हेफाजाब होखाबाय नों आं फिसालाखौ लेंहरनानै थांनोसै नोंहा गुबुन आलादा खामानि थानो हागौ नों थांग्रोदो माब्लाबा लोगो मोनफिनलायसिगोन दे बिदिब्ला आदै आं थांग्रोनोसै दे दे। दे सार नोंनि सिगनेसार नांगौमोन औ सार औ मिथिगा आबो दे बुंलाय सार जोंना कम्पानियाथ' देरसिननिफ्राय देरसिन जालांगासिनो दङ मावग्रा मानसिफ्रासो खम जागासिनो सार इमप्लयिसनि थाखाय मोनसे एडभार्टाइज होबा मोजां जागौमोन नामा सार बिदिब्ला गाबोननिफ्रायनो एडभार्टाइजमेन्टखौ होनो नाजादो जेसेबां हायो थाबैनो इन्टारभिउखौ लानो नाजानोसै जागोन सार दे Lauke, saya kau official apa? Haina? Haina! Kena nama bilai. Labu dah punya nama bilai. आं अबे मोनसे खामानिखौ मावथ्रनो हानांगौ जाखो एसेबां खामानि खोनसेयावनो मोननै मोनथाम दे जाबाय मावाबा मोनजायो नामा आंहा गाबोन कलेज एडमिशन दङ आंनो फैसा नांगौ फैसानि बाथ्रासो बुंबावदों नाङा फरायला मेट्रिक पास जाबाय दा बेनो जाबाय फरायबाय थायो नामा फरायनो मोनला एबारनिफ्राय न'आव थाना न'नि खामानिखौनो मावदो हाब मानि इसेबां दावरावलै जलाराम सारा देरहाबायना नोंसोर मिथियाखै जोंनि समस्तिनि गोदान एमएलए आच्छा मोजाङानो जादों दे बे देरहानाया एबारावसो एसे सोलायनाय फैसिगोन बायदि मोनदां
बहा सोलायनोब्रा खेबसे राजानि मुकुट गाननो मोनबा रावबो हाखौनो गाननो नागिरा माथो बिदि साननायानोथ' गोरोन्थि नोंथां जों बयखौबो गोजोन होनो हाया नोंनि मावनायखौ सोरबा सासे सुखुयैयाथ' थाखागोन ना जों गावजों गाव आसि थुलायियानो मोजां गावबो मावा गुबुनखौबो मावनो होआ जायालै नोंसोरजों गुवाहाटि थांनांगौलै नों थांगोन ना थाङा सय दिनसो जाबोगोन हा फाग्लाफ्रा आंखौसो गिना ओंखारगोन ना माखोब्रा बिसोरलाय दखानदार थामुन आदा हा मा जाखो बोरो इन्सुरेन्स खुलिनो होननाया सम थानायावनो थाब बानायना लाखादोसो गाबोन समफोरनो नों थैना थाङोबा नोंनि न'खरा मा जानांगौ बेखायनो जोंनि इन्सुरेन्सखौ लादो बोसोराव 30,000ल'सो 30,000 औ आयौ 30,000 बहा मोननांगौ आंलाय माबा आं दाखालि अजानावसो नायखांनो थांदोंमोनलै आखाइ नायजानो अजा बोराया आंखौ बुंहरदों आं थाब थैयानो आंना जिउआलायनो मोसौ लान्जाय बायदि गोलाव जाथारगोन बे नंखाय फाला अजा बोरायनि बुंनायखौनो फोथायनोसै बेफोर खोमसि फोथायनायसोथ' आं बुंदों जोंनि इन्सुरेन्सखौ लादो दानो नोंखौ ट्राक बोराया अबेनिफ्रायबा फैनानै सौख्लायना गालांबायनो आहा ग्रहनि आस्थाम गानखाबाय नैबे बुध बिस्ति सुकुर शनि ग्रह आंखौ बबे ग्रहआ फोनांनो हाबावनो बोरो रबिबार नालाय गैलालै दाना सेसखासै नाम मुंला जायगा हाब्रुबारि जोनोम सान जोनोम साना 1980 हाबा जाबायना जायाखै आरो हाबा जानायखौसो नांबावगौ गथ'आनो 3 दं आंना सार आंनो बुंनाय बादि एडभार्टाइजमेन्टखौ होबायमोन लकेल निउज पेपाराव जायफोरा निउसपेपार फराया बिसोर बोरै मिथिनांगौ मानसिफ्रा निउसपेपारनिफ्राय बांसिन वालाव सिथाबनाय पस्टारखौसो बांसिन नायो बिमानि मेंनायखौनो जेबो मिथिया सानसे थाल्लानो हारसिं खामानि मावबाय थानांगौ बिमाखौ जे एसे हेफाजाब होनांगौ मेलेमानो गैथारा दुखु दाहानि गेजेरजों फेदेरदों मा बुजिनो कलेजाव फरायनो नागिरग्रा होबथाग्रायानो मा बुंदों बे गोदाव सोराव कलेजाव थिसननायखौ नों आंखौसो दाय होदों नोङो डिग्री थानायमोनब्ला माबा मोनसे मावना थानो हासिगौमोन बिमा बुरिया जौ फाननानै जाहोगासिनो दं बेखौ नुवाखै नों दालाय सोर आंनो साख्रि होबावनांगौ जाखो मेट्रिक पास न'आलाय गोदाव सोराव बबे थाखाजों नोंखौ कलेज फरायहोनांगौ आंलाय गासिबो नोंनिनो दाय नै क'क्राझाराव गोदान कम्पानि खुलिदोंनो खामानि मावग्रा मानसि नांगौनो
माब्रा बिलाय सोरबा सोंदोंनोलै गोदान कम्पानि खुलिफैदों मुंदांखा जाफुथारदों मालाय बयहाबो मोनसे मोनसे सम दं सोरबाया दिनै मिनिदोंबा गाबोन गाबनांगोन अबेनि दुगाब्रा बेलाय अबे अख्रांनिबो सिरिफोरखौबो सोमदों नालाय मानसियालाय क'क्राझार नङा खोमा बावाखै फैनाया कम्पानियाबो गोदानसो आरो गुबुन गुबुन जायगायावबो आलदा बिजनेस दं होननानै खोनादों नोंसोर मा गुबुननि खोथाल' सावरायनोसै नामा बर'फ्रा बेनोलै सावरायनायानो बारा आंनि सिगाङाव मालायनि जाफुंसारनायनि खोथा दा सावराय खेबबैसो बुंनांगौ नोंसोरखौलाय गोथाव सा लाबोदो मिलौ हाबलायनाय फुदुंगासिनो दं बिनानाव दे दाखालिफोर फैथाराखै माथो मा साहाया नोंनि थाखाय स्पेसियेल खेबसे लोंबानो नोंनि टेनसनफ्रा खारसारजोबो आदा नोंनि दखाननि बायदिसा जेरावबो गैया हिटखा दे लोंदो आदा सोरनि कम्पानि बिलाय सोमदोन बिनि मुङा जाय बे कम्पानिखौ क'क्राझाराव गायसनफैदों सासे जाखांफुनाय बिजनेसमेन बियो जेरावबो मुंदांखाथार आदा बे सोमदोननि अफिसाव अबेयाव दं मिन्थियो नामा आदा आदा अ नै बैथिं थांबानो मोनो अ थेंक इउ गलिबोसो नामालै गलिनो खेबसे नुनायावनो आवलिजोबखाबाय Sir? औ हाब्बो बेसेदि हायना गोना मिनिस्लु नोंनि मिनिनाया हरखाबै फैबाय नोङो आंनि बिखा गेजेराव जायखि जेखि बुङा मानो आङो जिरायनो हागोन ना सार सार आं जिरायनो हागोन ना सार सार जिराय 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 सार आं इन्सुरेन्स कम्पानिनिफ्राय फैदों सार सार मानो गसंखो जिरायदो बेसेदि हायना गोना मिनिस्लु नोंनि मिनिनाया हरखाबै फैबाय नोङो आंनि बिखा गेजेराव जायखि जेखि बुङा मानो आङो सानबाय नोंखौ दे होमबा सारा दायो मा सानखो सार सार मानसियालाय थारदोंसो जनायसो नामा माइरिबो माखौ नायगोमाबाय थायो सरि मा बुंदोंमोन इन्सुरेन्स इन्सुरेन्स नङा आंनि नामा फामिसो फामि दैमारि आं इन्सुरेन्सनि खोथासो बुंदोंमोन औ मानसिया स्किमखौ फसायबायदां लाखासिगोन बायदि मोनबाय आं
दा हराव बोरमा बेदरजों बियारजों देदो खोन्थादो मा आरो खोन्थाफिननांगौ दहायनिफ्राय पेटेर पेटेर बखिबाय थानायाव नोंलाय माथो खालामगासिनोमोन गोसो होआखैमोन नामा आंना गोसोआनो नोंनावसोमोन सार सार नोंनि महरखौनो नायनानै जेबो थालखौनो लायासै आं माबाफोर बेमारसो दंदां बेना थार जमानायसोदां मानसियानो आं बाबायसो थांनोसै आं नैबे आंनि कार्ड दाहाय खर'नि थारा सिथाबफिनबा आंनो खोन्थाहर थादो हा माथो थांबायसो सौग्रावलायबायलै माखौ हिनजाव बायदि हाजिजि मिनिखो नोंखौ नुबानो आंनि मोखांनि मेगआ सोलायजोबो लाजिनायजोंनो एखमब्ला गोमो गोथां बाथ'गां जायो माब्लाबा माब्लाबाथ' हिन्दुस्तान पाकिस्तानबो जायो सम गैया नोंजों रायलायनो थांसै आंहा उदालगुरियाव लामा बानायनायनि कन्ट्रेक्ट मोनदों गाबोन थांगोन आं उदालगुरियाव नोंसिनावबो हाबबोगोन आं सम मोनब्ला आइ आफाजोंबो रायलायबोखागोन रायलायबोदो जोजा हराबानो जाबाय थांनोसै आं फामि नोंखौलाय मोनमारनाय नंला नामा आं फामि दासो सम जादों नोंहा गलियाव हाबनायनि गलियाव फैखादों दां गलियाव आंखौ मोसौजोंसो रुजुबाय नामा मोसौआनो जाबाय माब्ला न'आव हाबनांगौ जेबो थालांगोन नोंहा आफा मानो बिदि जालांखो नोंलाय सान हर जेबो मिन्थियै थाखा फैसानि दंफां दं नालाय बे नोमफाहा ओंखायनो गोसोबादि खालामो नोङो गोसोबादि गार गोसोबादि रंजा गेले नङा होमबा आफा सना मानो एफाग्राब लोंग्रा जाखो नोंलाय आइ बोराय नोंलाय आंखौ माला गावनि फिसाला होननानै गुबुननि सिगाङाव सिनायथि होफेरालाय हा लाजियो नों मानो लाजिया जों जायनि फिसालाया मोसौ सारोन बादि हर मोनसेया सान मोनसेया गिदिंबाय थायो लोगोफोरजों जौ लोंलायबाय थायो बेबादि आखुनि मानसिया आंनि फिसा जानो हाया आंबो नोंखौ मालायनि सिगाङाव गावनि बिफा होननानै खिथालाया मिथिबाय समाजखौ फोसाबनो हर सान खारबाय बायो आं नाथाय आं गावनि फिसाखौनो फोसाबनो हागोन ना हाया जाखो उफु ओइ बोरैहाय नोंनि बोरमा बेदरा मेंनाय मोननायखाय लाबोआसै आं फाग्लि नों आरो मेंनो रावखौबो इन्सुरेन्स लाहोनो हायाखै बेखौ बुं हा मा होनदों सासे बिराद गिदिर मानसिखौ इन्सुरेन्स लाहोबाय आं सोमदोन बोरै हाखो नों बिदि माइरिबो सोमदोन साइक्लम कम्पानि औ सोमदोन हा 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 डाइरेक्ट बिनि अफिसनि केबिन सिङाव हाबहैखादों आं हाबनाय लोगो लोगो फाग्लाया गावसो गसंबाय आं बुंबाय जिराय जिराय सार आं इन्सुरेन्स कम्पानिनिफ्राय फैदों सार मानो गसंखो जिरायदो बिनिफ्राय इन्सुरेन्स
डिफेन्सनि स्किमफोरखौ खोन्थाबाय आं खेबसे खोनानायावनो लानो राजि जाखाबाय सार माबाफोर बेमारसो दंदां बेना थार जमानायसोदां मानसियानो आं बाबायसो नैबे आंनि कार्ड दाहाय खर'नि थारा सिथाबफिनबा आंनो खोन्थाहर थादो पासपर्ट फट' आरो गावबुरा सार्टिफिकेटखौबो रेडि खालामना दोननो थिनबाय आं गाबोन फुङावनो थांफिनसै फाग्लिया आंखौ थगायथारबायदांहाय बेसेदि हायना गोना मिनिस्लु नोंनि मिनिनाया हरखाबै फैबाय नोङो आंनि बिखा गेजेराव जायखि जेखि बुङा मानो आङो सानबाय नोंखौ बेसेबां फाइल दं बुथुमजोब गाबोन मोनजोबनांगौ जागोन सार सार औ हाबबो जिराय औ मामोन सार आंनि मुङा हायना साननैसो सिगां आं नोंथांनि कम्पानिनि एडभार्टाइजखौ नुदोंमोन आं बेखौनो एप्लाइ खालामनो फैदों सार नैबे आंनि डकुमेन्टस इन्टारभिउनि लास्ट डेटआथ' मैयानोमोन आरो नोंनि क्वालिफिकेसना मेट्रिकल' पास सार अननानै फिसा फिसौ खामानिब्लाबो जागोन न'आव रावबो खामायग्रा गैया सार आइ आरो आंल' नोंथाङा अनोब्ला न'खरखौ नायनो आं एसेब्लाबो अनसुंथाइ मोनगोन हानाय नङा आरो नोंनियाथ' गोजोन्थों सार आं थांनोसै बिदिब्ला रथ' दुखु जानो नाङा दुखु दाजा आंनो एसे सम हो आं नोंनि डकुमेन्टसखौ खनसे नायग्रोनि आं लेंहरफिनगोन हेलौ मिस इन्सुरेन्स सरि फामि दैमारि सोर जाखो आं सोमदोन हेलौ येस दिनै बोरमा बेदर जानोसैहाय हेलौ औ आं फामि बुंलाय मामोन आं मानो कल खालामदों नों मिथिखाबाय जानांगौ थेवब्लाबो नों खेबसे बुंदो एपइन्टमेन्ट लानांगोन ना आंनिफ्राय आंहा आलादा खामानिबो थायो सम दिहुननायनि खोथाबो दं औ बिदिसो ना औ दे बिदिब्ला माला फ्रि जागोन नों मेडाम गामोनदानि साहा दखानाव फैदो yes आंसो गावनाव एपइन्टमेन्ट लाखो ना गावसो आंनाव आरो बे रामोनदायाबा सोर जाखो मिथिंगा बे रामोनदानि साहा दखाना बबेहाय दङ
टाउना बैनो औ दे नोंसोर बेयावनो थाथ' आं थांना फैनि दे हिर' हादु बागदा होबायसो मानसिखौनो बिग्लो गोरलै बायदि नुखायो आं माइरिबो मा सिङाव बे दखाननि बायदि गोथावसा जेरावबो गैया हिटखा नंगौना